Hello guys, जोंहा नै दिनै ओंखाम गोरलै जागोन नोंथांमोननो बे एसे देखायनोसै जोंहाथ' निरामिस जायो नालाय जोंहा बिदिनो मैखुन पनिर थागोन जोंहा ना बेदर जाया नालाय जै गुरु नालाय जोंहा माथो मोनहांखाबायलाय खेवनांगौरा मस्ला देदो ग्रेन्डार बायनो हाया जोंहा
ओंखाम गोरलैनि मासरुम नै साहा फुदुंगासिनो आङो लाल साहासो जों बे आलासिनो लाल साहा होदों आरो न'निया गाइखेर लोंदों आलासिया लोंखाया लाल साहासो लोङो फैदो हेल' गाइस जोंहा नै दिनै ओंखाम गोरलै जागोन नोंथांमोननो बे एसे देखायनोसै जोंहाथ' निरामिससो जायो नालाय जोंहा बिदिनो मैखुन पनिर थागोन जोंहा ना बेदर जाया नालाय जै गुरु नालाय जोंहा नै लोगोफोर बे जाहैबाय साबुदाना बेखौ नारेंखल हनायाव होगोन थासुमलिजों बानायोथ' थासुमलिजों बानायनो बेखौ जायफोरा मिन्थिखागोन आं बांद्राय मिन्थियामोन साफाखा बिदिया दै गुदुंजों आराम दै गुदुंजोंसो सुनांगौ बेखौ थालिरालाय हा थालिराव बेखौ जाबा मा जायो सानैल' दं न'आ बाबायालाय ए गोरलैया नुबाय आंगुरखौ एबार खुमब्राखौ संसै ओलै आं लांसै र' होनबालाय
बेखौ माबायाव होनो इसिनाव होगोन हा? आं मोनजेनाखैहाय नैखौ दे मानो फुफ्ल जायाखै आं फुफ्ल जानांगौ बिदिसो जाखायोना दाबो हालदै होबावाखै माने दा खनसेलायदि मैखुन संनो रोङाबा नायनानै लाखा होननायसो सोरबा सोरबा एवनाय जायाना दिब्ला दिब्ला मोनजायो औवाहाय आंना खानाया स्र'खासो खानायानो गैखाया आंना ओरैनो एसे गलाबाया ओमफ्राय आंनि खानाया बार जानायनि दं होजोबदोब्रा होजोबदोब्राबो ओमफ्राय एरगोन ना बेयाव होनांला आबायनाबो जों थानानै हो संनायनि फारि सफैबाय खुमब्रा नैबेखौ एसे लुस्र'नानै लायदोखा बे मा बुस्थुथार दा सबाय आबौनाव सोंबाय आङो मा बुस्थु बे बरा जानो गोथावथार होनबाय आंबो सानदोंमोन मा थालिर गोरान सानदोंमोन आं सबायनि सयाबिन होनहरदो ए नैबे सबायनि सयाबिन सबाय बरा बेखौ खुमब्रायाव होगोन
जोंहा बेदर जाया दे आलु सुनानै लायनोसै नों लायनोसै नों फैनायखौ नेदों आं मामि नों गियो ना जि खेवहरबाय बियो सोरनो आबै ओंखाम गोरलैया रब्रा जायासैना हा लाइट होखादों ना इलाय बेनो बांख्राय आथिं मानि नुजानो नै नरमदाया ओंखाम गोरलै जादों आया बांख्राय बांख्राय खोन्थादो दे दालि ओमफ्राय नायनो सिक्सरासो बुरजाथारना दे खोन्थादो मैखुन आलु मटर मैथा बाथोन खुमब्रा लाफा भाजा पकरि आरो मानसि थाबावसैसो नै थाबावबायसो दा लुबैदे थानो लायदोंसो ओंखाम गोरलैया बाबा मा ओंख्रि ओंख्रि गोसोआव गैया जाजोब्बाय आं गैला सख्राया लुबैयावलायसिगोन नरमदाया माबा बेदर जानोबा सोलायलांबाय खोमालै